हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बरायबाय। स' नै जोंनियाव दैबाना जानायखौ नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों। माबायदि लोमसावदों लामायानो जलांबाय। नायदो नोंथांमोना दैबानानि भिडिअ'खौ। देन्जार जादों न' इथि गोलैलांजानोसै गिनो गोनां सन ना मोनदों ना दैया लामाया बायजोब्बाय मोनदों ना ना दे फट' थिखांनाय दे फट' थिखांनायाव दै बाज्रुम बायदि दे इथि जादे नैथि जादों Lama terbaik. Kau dah order lah.
फरायनायाव मा खालामदो बेलाव बाजागोन नोंसोरो बेलाव इमान बेलाव गिदिर बाया बाबालाय बेलाव गैया